हेल' नोंथांमोनखौ हरखाबै आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेफोरखौ बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ मानि सिगां बे भिडिअखौ लाबोदों। दाख्लै बावैसो जे जानानै थांनाय जोंनि बर'नि कमेडियान दैदेन औवारि जे बिथांनि जे मोनसे जाथाय जानानै थांबाय, जे नोंथांमोना बयबो मोनथिखाबाय। बे जाथायनि सायाव दैदेन औवारि आरो बिथांनि बिसि दे मोनसे क्लियारिफिकेसन भिडिअ नोंथांमोना नुनो थांगासिनो दं बे भिडिअनि गेजेरजों। जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांल'। दा बिथांमोननि बे जाथाया दा सोराङाव फैबाय आरोखि। जाथाया जे सैथो बेखौ जे बुंबाय, मिथिनो मोनबाय। दा ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा फोरमायनानै लाबाय। दा 100% रिदय बसुमतारिनि गोरोन्थि जे बेखौ जों दा मिथिनो मोनबाय आरोखि। दा नोंथांमोनाहाय जे बिथांनि क्लियारिफिकेसन होनाय भिडिअखौ दा नायलांगोन आरोखि। खुलुमबाय। आंनि बुंनायफ्राव बबेबा मिस्टेक जाबायब्लायोबा आंखौ निमाहा होदो। आं दाखालि फेसबुकआव आरो इउटुबाव कमिउनिटियाव आं होदोंमोन साननै सानथामसो थानानै आङो भिडिअ लाबोफिनगोन होननानै। आंनि हिन्जावा खाराखै, मानि आङो ओरैनो न'आव थाहैथ'दोंमोन आरो रागा जोंदोंमोन आङो बेवहाय न'आव थाहैदोंमोन। ओमफ्राय दा मैया फैफिनबाय। बिमायाबो रायज्लायहरदों, बिमायाबो मोजां रायज्लायहरफिनदों। बहुद गाबदोंनो, दुखु मोनदोंनो। माने आं रागा जोंनानै बुंदोंमोन नालाय, आं लाला माला होनदोंमोन नालाय। ओमफ्राय बहुद गाबदोंनो, माने आंनि थाखायनो फुरा बिदि गाबदों होननायखौ बिमाया खोन्थाहरबाय, रायहरबाय। बेनि थाखाय गाव फैफिनबाय आरोना। फैफिननायखाय फैफिनबाय। ओमफ्राय आङो भिडिअ लाबोनो होनदोंमोन नालाय। ओमफ्राय आं जेलाव दङ समावनो, माने आं साननै सानथामल' जादों बे समावनो आंखौहाय बियो ओरैबायदि खालामदों, बे रिदय होननाया ओरैबायदि खालामदों होननानै बे गावनो आंनो खोन्थाखादोंमोन आरो। ओमफ्राय खोन्थाखाबाय नालाय, ओमफ्राय गनायबाय आं। थेवबो आं सिरि थाबाय। बेफोरबायदि जबरदस्ति खालामनायखौलाय आंलाय माथो होननानै आं सिरि थादोंमोन। ओमफ्राय आं गावनो होनबाय केस होगोन मा होगोन होननानै बुंबाय नालाय। केसखौथ' होमबालाय होबायबो आरो सिरि होनाय जाबायमोन। ओमफ्राय बिसिनो खोन्थाहरबाय नोंनि फिसाया ओरैखौ मावदों होननानै। बिसिनो खोन्थादोंमोन। गोबां नेगेटिभ खोथा रायलायनाय दंमोन कल रेकर्डआवबो। आङो गासिबो बेखौ होजोबनो हायासै। मानो होनब्ला आरो बे भिडिअखौ आङो ससियेल मिडियायाव भाइरेलबो खालामखानाय नङामोन। मानो होनोब्ला ओरैबायदि जादों, केसआथ' आङो सिरि होनाय जाबायना। बिसियाथ' आंना हिन्जावा होनो होनखानाय नालाय। केसखौ आं क'क्राझार पुलिस थानायाव हैनाय जाहैबाय। ओमफ्राय कर्टआवबो स्टेटमेन्ट होनानै डाइरेक्ट होनानै फैखाबाय। बेनि उनावहाय मानसिखौ हमदो, नंगौबा हमदो होननानै बुंखानाय नालाय। ओमफ्राय बेयावनो हिन्जावखौबो स्टेटमेन्ट खालामहैबाय सिभिल हस्पिटालाव स्टेटमेन्ट खालामखांनायनि उनाव बेनिल' प्रुफ मोनबाय आरो। प्रुफ मोननाय लोगो लोगो खोन्थाबाय, माने होनबाय आं माबाखौ पुलिसखौ बुंबाय आरो आं नंगौबा बाथ्राया सैथोबा हमदो होननानै बुंबाय आं। ओमफ्राय बाथ्रायाथ' सैथो नालाय हमबाय आरोना। आरो हिन्जावाबो नोंगौखौ खोन्थाबाय, माने गाव गोसो जानानै थांनाय मोनब्ला बेफोरबायदि खोन्थानाय नङामोन। गाव होनदों, गाव खोन्थानाय बायदिबा कारखौथ' गाखोनो हाया नालाय आंनि हिन्जावा। खनसेबो कार गाखोफेराखै। ओमफ्राय ओरैनो कार गाखोनो हायैनि जुनै आं सिगां कार लादोंमोन ना। कार गाखोनो हायैनि जुनै आं बेनो स्कुटि बायना होनाय जादोंमोन। बेजों जों थांनायाव नानिखौ दोनहैनो होननानै। ओमफ्राय खाफाल गाज्रि, जेनेबा जेल जानांगौ गोनां जाना फैबाय। ओमफ्राय बे समावनो माने आंनि हिन्जावा कार गाखोनो हाया। आंखौ नायोमोन, बिदिनो खननै खनथाम नायदोंमोन। ओमफ्राय नायफैनाङा होननानै बुंदोंमोन आं। बे समाव माने बै हौवाया आंखौ नायनो होननानै लेंहरबाय थायोनो। फैसा नांगौनो, नायनांगौनो, बांद्राय मानसि नायबाय थायाबा मानसिफोर नायफैयाखै होननानै रागा जोङोनो। बेफोरबायदि होनै थगाय लेंलाङोनो बिमा बिफाफोरखौबो। आरो फैसाया दैलिग अबावबा बेरायहैब्लाबो 500नो 1000नो जोंनि बिमा बिफानावनो बिनानै लांफैबाय थायोमोननो। खिन्थु आंखौ बे रिदय बसुमतारी होननाया हारसिङै बे खनसेल' नायदों। ओमफ्राय आंनि हिन्जावखौ लानानै खनथामल' नायदों। ओमफ्राय बार बाखि अबावबा लानानै बेरायहैनाय मानाय आइया खोन्थादों हिसाबाव बेथ' लेंलांनाया खनब्रै ना खनबा जादों, 6 बारसो जादों होनना बुंदों आरोना। बिदि जादों।
ओमफ्राय खननैसो लांनायावहाय मानि लामा लामा आं नोंना फिसाया जि सिख्लाफोर लानानै नैबे हाग्रायाव बानायो नैबे हाग्रायाव बानायदों बिदि होननानै जेराव मोनाव बेयावनो मानि फुरा बुङै फुस्लायो आरो नोंनि फिसायाबो जादोंबा नोंबो जादो मादो होननानै बिदि होननानै फुस्लायबाय थायो आरोना फुस्लाय दा ओमफ्राय गैया आंनि हिन्जावाबो थांनो नागिरानो आं बिदि जानो हाया बिमायाबो नायखांग्रा बिदि जानो हाया जाहैबाय दाना उफाय गैया मानि स्कुटिजों थाङो फैयोमोन आरो ओमफ्राय ओइदिनखालि लास्ट थांनो होननायाव आंना उकिला 45,000 ना बेसेबां फैसा हैनांगौ दङ 45,000 फैसाखौ बिमानि आखाइनिफ्राय लांबाय ओमफ्राय आंनि हिन्जावखौबो नोंबो थौफादो होननानै लिंलांनो सोरबा बिबोनां थांफानो नारबाबो सोरबा गामिनि सासेनि मानसि लांफानो थिनब्लाबो बिमा बिफाया लांफाया जाहैदों ओरैबायदि फाल्टु बे मानसिया ओमफ्राय बिदि होनबाय नालाय थांबाय लानानै थांबाय क'क्राझार मोनैनि सिगां खननैसो गोबालांखादोंनो ओमफ्राय गोबालांबायनो जेनेबा हाया नालाय खर'आ गोबाबाय ओमफ्राय मुलि बिनाया दाना गावनाव बे 6 टेब्लेट ना मा बे थाखायो जाहैदों दाना बे 6 टेब्लेटखौ खर' सागानायनि होननानै जाहोबायनो ओमफ्राय 6 टेब्लेट जाहोबाथ' मा जायो बेखौथ' मिथिखायो ओरैनो बयबो दाना बिदि जाबाय नालाय थेवबो बोरैबा खर'आ रासिन सासिनबाय नालाय खर'आ रासिन सासिन मोनबाय नालाय दाना थेवबो माबाबायनो ओमफ्राय मोनसे होमबालाय खर' सादोंबालाय मोनसे जायगायावहाय आनै दं आनैनावहाय थाहैथ'नोसै आनैनाव थौनानै बेनो पार्सनेल रुम दंनो बे रुमावहाय लानानै थांनानै दोनहैनानै दाना बे बिसिनायावहाय दोनहैखांनाय लोगो आरो मा होनो मोनसे टेब्लेट जाहोबायनो बेखौ जादो बारा साद्रायबा खर'आ गाज्रि जागोन होननानै बुंनानै आरो टेब्लेट जाहोबायनो उन्दुलांनायनि ना मानि जायखिजाया 2 घन्टानि उनावसो माबा मोनदोंनो हुस मोनदों होनदों गावबो बेखौ गासिबो माने थानायाव बुंना होजोब्बाय गासिखौबो माने खर'आव बुंना होजोब्बाय आरोना बेफोरबायदि जबरदस्तिसो खालामनाय जादों दा आंनि हिन्जावखौ बेखौ माने दा बेनि थाखाय बेखौ केस होनाय जाबाय गावनो होदों गावनो गासिबो माबा होजोबखादों माने आङो थांनाय फैनायनि एसे एनै थांफानानै होफाबाय आरो बेनोसै आरो बिदि खालामनानै दाना उनाव 2 घन्टासोनि उनावसो हुस मोननानै सिरि मोननानै बुंबायनो आंखौ मानो बेबायदि खालामखो माखो होननानै नांलायलायबायनो गावसोर सानैजोंनो नांलायलायनायनि उनावहाय आंनि हिन्जावखौबो बुंनानै केस होगोन माबागोन होनना बुंदोंनो बे आंनि हिन्जावआ दाना बिदि बुंबाय नालाय बे हौवाया मा नों फ्रक गाननानै केस होनोसै मानसै होननानै नांलायलायनानै हौवाया हारसिं फैनाय जाबायनो ओमफ्राय आंनि हिन्जावआ हारसिङै लाइन बासजों फैनाय जादोंनो लाइन बासजों फैनानै ओमफ्राय आंहाथ' जेनेबा बे समाव होमबा 1.5 मासल' जाहैदोंमोन खोमा 1.5 मास 2 मास बेनि उनावहाय फैसाखौबो जानानै थाबाय आंखौ बख'नांगौ मानांगौनि जेबो रावबो मानसि गैलामोन बे समाव दानाथ' बिफाया माबासो आबाद मावनानै जाग्रा नालाय बारा बिदिखौ मिथिया थेवब्लाबो मिस्थ्रि मावो दा खस्थ' मस्थ' खालामनानै आं गाम्बारि बिफां बिदिनो सिगुन बिफां माबा गायनाय दंमोन आरोना बे बिफांखौ फानला फाननानै ओमफ्राय बै फैसाखौथ' जाखाबाय 45,000 फैसाखौ ओइदिनखालि दाय जालायदों बेनिफ्रायनो बे फैसाखौ हरफिनखायासैबो आरो आंखौ बख'नांगौनि जेबो दायथ'बो लाखायासै आरो उकिल फन हरब्लाबो बिनि गनाय देरा फैसिगौ मानो खेल लादिया आंसोरलाय मानो फैसा लाबोदिया बिदि होनहरबाय नालाय उनाव उफाय गैला बे फैसायाथ' बे जाखाबाय नालाय उफाय गैया बिफाया बे गाम्बारि बिफां गय बिफांथ' नङा गाम्बारि बिफां सिगुन बिफांखौ फाननानै 25,000 मोननाय जादोंना ओमफ्राय गय बिफांखौहाय माने बन्दक होबाय 25,000 होनानै आंखौ 50,000 मेनेज खालामनानै माने बिफायासो बख'नाय जाबाय ओमफ्राय सासे लोगो दं लोगोथ' नङा आंनि देरसिन माने बे मामायाबो आदायाबो बिराद आंखौ हेफाजाब खालामबाय बेबो 25,000 हेफाजाब खालामनानै माने आंखौ बेलाव लाबोबाय आरो ओमफ्राय बेनि उनावहाय जेब्ला आं सानब्रै सानबासो थानायनि उनावहाय आंनि हिन्जावआ गासिबो खोथाखौ बे गथ'ना जानायखौ मानि थाखाय आं माने बेफोरबायदि खालामखो माखो होननानै सोंबाय मानो बख'आसै फैसा जाना मानो बिदि थाखो होननानै सोंबाय आङो ओमफ्राय आंनि हिन्जावआ गासिबो खोथाखौ खोन्थाबाय नालाय आङो रागा जोंबाय हाब
आंखौ बेबायदि खालामबाय आंनि न'खरखौ बेबायदि दंस' खालामबाय होननानै आंनि हिन्जावथ' आंखौ खुलुमलायनानै निमाहा बिदों। थेवबो आङो बिदि नङा जबरदस्ति खालामनायखौ आं बिदि नोंखौ साजा होआ दाना आं सिरि थादोंमोन। नाथाय दिनै बेखौ गोबावखासै बेखौ जेलाव हरनाया 25-26 दिनसो जाखाबाय दिनैसिमाव आरोना। सिरि सिरि जों जेलाव हरदोंमोन ओमफ्राय बिसिनो जों सिरि सिरि खोन्थाहरदोंमोन। ओमफ्राय खोन्थाहरनानै दा मानसिखौ जेलाव हरबाय नालाय ओमफ्राय दिनैसिमाव सिरि सिरि थादोंमोन। थानानै जेब्ला 10-15 दिन माबासो 20 दिनसो बारबाय। बारनायनि उनावहाय आंखौहाय मा होनदों आंखौ हेरेसमेन्ट होदों बिदामोनहा। बेनि बिदाया नङा फ्रामा जेबो प्रुफ गैया मा गैया अबे जायगायाव मा जादों अबे जायगायाव नङा फ्रामा बेखौ माब्रै बेफोरबायदि केस होनो हाखो माखो बेफोरबायदि होननानै आंखौहाय मिटिं लिंदों। आं नङाबा बेबायदि केस होनो हाया माबा बिदि केस होलाबाया मा होना आंखौहाय मानि बेफोरबायदि हेरेसमेन्ट होनायनि जुनै आं नैबे दा गावनि बिसिजों आरो गावजों मानि आंनावहाय निमाहा बिदों। मानि आंखौ केस दाहोसै होननानै आंनावहाय फन हरदों बियो। आं नोंनो 1 लाख हरगोन नोंनि फैसा 45,000ल'बा आं नोंनो 1 लाखखौनो हरगोन होननानै आंनो फैसा 1 लाख जासिदों। आंनो मानो नांगौ 1 लाख फैसाखौ आंनो मानो नांगौ होननानै आं नांलायनाय दंमोन। बै कल रेकर्डिंआ गोलाव दंबावोमोन माखासे खोथाखौ माने गाज्रि नांलायनाय जानायखाय आं माने ससियेल मिडियायाव हगारनाय जायाखै। आरो बायसान्स नङा होनोब्लाबा आं गासिबो कल रेकर्डखौ आं हगारजोबनो थाखाय आं राजि। नैबे बिसिजों नालाय बिसियाथ' मा रोखोमनि मानसि गासिबो खोन्थाखाबाय। अनेक गावसिनि गामिनि मानसिफोरखौबो बेबायदि खालामोनो फिसाइ गैयैखौ बिराद नोजोर होयोनो बयबो मिथिगौ माथो। आयौ दुनियानि गावसिनि एरियानि खाथिनि मानसिफ्रानो आंनाव फन हरदों खोन्थाहरदों बेबायदि मानसिखौ मानो नोङो मामा हमखो माखो होननानै अनेक दं। अनेक मानसिफोर खोन्थाहरनायबो आंनाव कल रेकर्ड दंजोबो। आं गोसो जायोबा हगारजोबनो हायो। मानि थाखाय आं हगारनो आं बिदि हगारा होननानै थादोंमोन। नाथाय आंखौ हेरेसमेन्ट होनायनि थाखाय आं दिनै बै कल रेकर्डखौ आं हगारनाय जादों। आरो आंखौ बेबायदि इन्स्टाग्राम खैफोदाव नुनानै बेफोरबायदि खालामनायखौ आं सुखुवा मिथिबाय। नों फैसा 45,000 जादों ना मा जादों आं बे फैसा 45,000 जानायखौ आं जेबो सानबावाखैमोन रिदै बसुमतारीखौ। खिन्थु आंखौ मोजां बख'नांगौमोन। खिन्थु आंनि हिन्जावखौ बेबायदि गाज्रि नोजोरजों नायनो नाङामोन। बेबायदि नङामोन मिथिबाय। बेनि जुनैनो बेबायदि जानानै फैनांबाय। ओरैबायदिनो बियो दैलिक बेल'नो खोथाया आं मानि थाखाय नोंनि फिसाखौ बख'नांगौ बेफोरबायदि मोनाबा आं नोंनि फिसाखौ मानि थाखाय बख'नांगौ। गाव उकिलसो साइसआ आंनि हिन्जावखौ बेबायदि होनै बायदिसिना बिबाय थानाय। गारिखौबो ओरैबायदि खालामदों जेब्ला आं जेलावहाय खरआवहाय सारेन्डार लायनोसै होननानै थांनो नागिरबाय बे समाव आङो बेनि बिगुमै जायो उकिला माने बिजों रायलायबाय। उकिलखौ बे रायलायना होदों कन्टेक्ट होदों बेनि जुनै माने नोंना गारिखौ दालांसै गारिखौ आंनाव गालांदो नोङो सानथाम सानब्रैसोआव नोङो पुलिसफ्रा हमनानै लांगोरबा दिगदार जागोन सारेन्डार जानाया साबसिन जायो होननानै बुंबाय नालाय बिदि रायलायबाय नालाय दाना सारेन्डार जानो होननानै फैबाय नालाय आङो गारिखौ दालांसै आं लाखिदो नोंखौ गारिखौ न'आव लाङोबा नोंखौ न'आव दं होननानै मोनथिब्लायबा सोरबाफोर खोन्थाबाय हरनो हागौ होननानै गाव गारिखौ लाखिनाय जादों। आरो लाखिथों दे लाखिनानै मोजां उनावहाय दोनथ'नानै मोजां हरफिनबानो जाबाय आंनि न'आव होननानै आं दोनलांदों। आरो खिन्थु ओरैबायदि दान्दा गारिखौ हरानो अबेबा बेरायनोसै लेंहरो बेबायदि खालामबाय थायो। ओरैबायदि गुन्दा आरो बे मानसिया ओरैबायदि मालायनि खैफोदखौ नुनानै मालायनि संसार जानायखौ नुनानै बेफोरबायदि खालामो बियो मिथिबाय। बेल' नङा गामिनि मानसिफ्रानो बयबो मिथिगौ। आरो गामियावहाय ओरैबायदि लास्ट वार्निं जानानै दंमोननो बेबायदि हिन्जाव गुन्दानि जुनै अनेक जाबायनो बे खनसेल' नङा 6-7बारसिम जाबायनो। एबारहाय लास्ट वार्निं होननानै गामिनि मानसिफ्रा बेखौहाय लेरनानै दोनदोंमोननो। खिन्थु बिसिया लाफिननो गोसोमोन खोमा सिरि जों गारलायगोन बे खोथाखौ बुंहरदोंमोन। नाथाय सिरि गारलायनायनि खोथाया आं बिसास खालामाखैमोन। बिसोर लाफिनलायनायनि खोथामोन बेनि थाखाय आंखौ सिरि थाफिनदो होननानै बुंदोंमोन। सानैबो फैसा जासिलायनाय आंनो फैसा नाङा नों आंनि गोसोजों गेलेदोंबा आंनि गोसोखौ गाज्रि खालामदोंब्रा आंनि हिन्जावखौ बेबायदि खालामनायनि जुनै आंनि गोसोआ बेसेबां गाज्रि मोनदों आं नै आखाइ हाना लादों बे खोथाखौ खोन्थानाय लोगो मिथिबाय। जों हिन्जावजों बेसेबां दुखु जादों बेसेबां गाबदों आंबो नोंनि न'खरखौ दंस' खालामगोन होननानै बे खोथाखौ आं खोन्थाहरनाय जादों। आरो बिसोरो गारलायाबो जानो हागौमोन
बेखौ आङो जेबो साना माने गामिनि मानसियाबो मिथियाबो जानो हागौमोन नाथाय आङो ससियेल मिडियायाव फोसावनानै बैसिनि गामियावहाय मिथिहोनो थाखाय आं ससियेल मिडियायाव फोसावबाय आंनि न'खरखौ सिफायनो हादोंबा नोंनि न'खराव मानो सिफायनो हाया होननाय बायदि बेनि थाखायनो आङो ससियेल मिडियायाव फोसावनाय जादों आं बिदि फोसावनाय जानाय नङामोन आरो आंखौ अनेक न'खरनि मानसिफ्रा बायथिना होनदों आंखौहाय मा फैसा जानो थाखाय आङो केस होनानै फासायदोंलायनो फैसा जानो थाखाय आं केस होनानै फासायदों केस होनानै फैसा जानो थाखाय फासायदोंबा नाय आं खुनु आं मिलायनायबो गैया कनसिडार होनायबो गैया निमाहा होनायबो गैया आंखौ बेबायदि होनदोंथ' आङो बर'जों बर' माने जेरावहाय जाथिसो जागौ बिफाजों बिदा फंबाय आं बिफासो लेङो बेखौ बेबो बिहावसो लेङो नाथाय बेबायदि खालामनायनि थाखायनो नोंखौ सुखुला जों मिथिबाय बेबायदि खालामनो नाङा खायो आं बेनिखायनो नोंजोंहाय मिलायफिननांगौआ गोब्राबसै आरो नोंनि जाथि खुरमाया आंखौ बेबायदि होनबावदों बेबायदि फानबावदोंथ' आं मिलायनांगौआ बिराद गोब्राबसै आरो बेनि थाखाय माने लोगोफोर आङो दाखालि होनखादोंमोन नोंसिनि सिगाङाव भिडिअ लानानै फैगोन होननानै आंनि बुंनांगौ खोथाया बेनोसैमोन न'खरनि मानसिफ्रा आंखौ माने प्रेसार होदों बेनि थाखाय आङो कल रेकर्ड फन रायलायनाय बेजों रायलायनाय गासिबो आङो बे खोथाखौ नोंसिनो बुंनानै होनो थाखाय आं फैदों आरो बिसास खालामाबा आं हिन्जावखौनो होनहोबावगोन गाबोन होमबा भिडिअआ एसेनोसै माने मबाइल फना मेम'रिया बक्ति जाबाय बेनि थाखाय आं गासिबो खोथाखौनो बुंनो हाला नाथाय नेक्स्टआवहाय माबा मोनसे भिडिअ लाबावगोन आं बेखौ नेनानै थादो होमबा एसेनोसै आंखौ प्रेसार होनायनि थाखाय बेखौ आङो केस होनाय जाबाय बे जेल खानायाव दङ एसे आरो बेखौ माबायदि साजा होनांगौ बेखौहाय दा नोंथांमोनहा कमेन्ट्सआव फोरमायहरदो गोजोन्थों